हेल' लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ उइदाउट स्किपफुल नायबानो जाबाय। दिनै प्रमद बर'नि सायाव नोंथांमोनजों सावरायगोन आरो गबिन्दनि सायाव नोंथांमोनजों सावरायगोन। 5 बोसोर जाबाय प्रमद बर'आ दाबो बे सेम खोथाखौनो बुङो। रायजो राजाफोर 5 बोसोर जाबाय रायजोफोर। 5 बोसोर जाखांनायनि उनाव जेरैबायदि उन्नयन जानांगौमोन बे उन्नयन जायाखै। बे सिदा खोथा। आरो प्रमद बर'नि जि खोथा बुंनाय नोंथांमोनाथ' खोनाखाबाय। 5 बोसोर जोंनि बर' रायजो राजाफोरखौ थगायबाय। रन्जन दैमारिखौबो जेलनिफ्राय उदां जाबाय होननानै थगायबोबाय बिसोर। स्ट्रंलि खामानि मावगासिनो दङ होननानै बुंबोबाय। दिनै फैयै फैयै 5 बोसोर जाबाय। दिनैसिमबो गवाखै। बेनो प्रमद बर'नि सान्थि सुक्तिया रायजोफोर। प्रमद बर'आ खालि फैसा आरो पावारखौल' सिनायो। बर' जाथिनि खहा जादोंना जायाखै बेखौ बिथाङा साननो सम गैया। जायनि थाखाय बिथाङा जोंनि बर' हारिनि देरसिन सिमां आलादा रायजो बड'लेण्ड सेपारेट स्टेटखौनो दिल्लीयाव नांला होननानै अराय समनि थाखाय लिरनानै गारबोदों। बिथांमोनाबोथ' गोसो दंमोन ना। आरो जायफोर बिथांमोनहा आलादा रायजो सेपारेट स्टेटनि थाखाय थैलांबाय, सेक्रिफाइस खालामबाय, बिथांमोनाबोथ' थांनानै थानो, नों आं बायदि थांनानै थानो, संसार जानो गोसो दङमोन ना। 5 बोसोर जाबाय प्रमद बर'आ दिनैसिमबो मोनसेबो खामानि मावनो हायाखै। 1 नाम्बाराव फाउन्डार बिदिबि रन्जन दैमारिखौ गहोआखै प्रमद बर'आ। जेब्ला आबसुनि प्रेसिडेन्टशिपआव दंमोन प्रमद बर'आ, बे टाइमाव गोबां गिदिर गिदिर कमिटमेन्ट लेक्सार होदोंमोन रायजो राजाफोर। दिनै नोंथांमोना नुबाय खोनाबाय प्रमद बर'आ 5 बोसोराव जेबो मावनो हायाखै। दिपेन बर'आ बुंदों, प्रमद बर'आ बुंदों जेलनिफ्राय उदां जाबाय, इनिसियेटिभ लानानै खामानि मावगासिनो दं होननाया गासिबो गैया, नंखाय। गबिन्द बसुमतारियाबो फोरमायनानै होबाय बिनि सायाव। रन्जन दैमारिखौ बेस खालामनानै बर' जाथिया थांनानै थानो हाया होनना बेफोरबायदि खोथा बुंदों। नाथाय प्रमद बर'आ दिनैसिमबो बुंबावो रन्जन दैमारि गनायनि जों खामानि मावगासिनो दङ होननानै बिथांमोना जोंनि बर' रायजोजोंबो थगायबाय थायो। प्रमद बायदि सासे थगायसुला ग्रेटेस्ट लायार, बिनि खोथाखौ रायजो राजाफ्रा फोथायनो नाङा। प्रमद बर'आ अनलि फैसा आरो पावारखौल' सिनायो। गावहा लेक्सार होनानै लाबावो ससियेल मिडियायाव, रायजो राजानि उन्नयननि खामानि मावनोसो फैदों आं होननानै प्रमद बर'आ। रायजो राजानि सरकारनि UPPLआ जुदि UPPLआ रायजो राजानि सरकारब्ला गावजों गाव मानो गादबलायनाय, मानो डमिनेट खालामलायनाय? प्रमद बर' मानो? नोंथाङा जुदि पावार दङब्ला रन्जन दैमारिखौ बख', बेनो। आरो इमप्लिमेन्ट जायाबा आं थैगोन होननानै प्रमद बर'आ बुंदों। कमिटमेन्ट लादोंमोन, बे गैया। ओंखायनो बे भिडिअनि गेजेरजों आं रायजो राजाफोरखौ आपिल खालामो, नोंथांमोना बयबो कनसियास एबा सांग्रां जानाया मोजां। मानोना BTC इलेक्सनाबो बारा गोबाव गैला। प्रमद बर' आरो आबसु UPPLनि मानसिफोरखौ बिदाय होनांगौ। मानोना बिथांमोना बर' जाथिखौ थगायबाय। हाग्रामाखौसो बिथांमोना बखिबोदोंमोन, क्रिटिसाइज खालामबोदोंमोन, बर' जाथिनि सेन्टिमेन्ट गैया, ब्लाड गैया होननानै। दिनै प्रमद बर' नों बायदि सासे दैदेनगिरि नेताया, आन्दालं हारि मानसिया, थै गोनां, सेन्टिमेन्ट गोनां, स्पिरिट गोनां मानसियालाय मानोथो बेबायदि खालामखो? दानिया रायजो राजाफोरनो फिननाय हो। मा साननानै, मा मिजिं लानानै नोंथाङा बे पिस एग्रिमेन्टखौ खालामामोन? नोंथांनि मटिभ्सआ मामोन? नोंथांनि अबजेक्टिभ्सआ मामोन? नोंथाङा मा मथ'नि थाखाय, मा जाहोननि थाखाय नोंथाङा बे एग्रिमेन्टखौ खालामनानै फैखो? आरो दिनै नोंथाङा मा लेक्सार होदों? बर' जाथिखौ गोजौआव लांनो एबा सान्थि एबा पिस जोंनि गेजेराव लाबोनो, पिस एन्ड हारमनि इस्टाब्लिशमेन्ट जाबाय होननानै प्रमद बर'आ बुंबोबाय थादों। 5 बोसोर जाबाय, जोबलायलायबाय रायजोफोर, सान्थि फैबाय होननानै प्रमद बर'आ बुंबोबाय थादों। दिनै BTR एग्रिमेन्टनि जि साइन खालामनायनि जि टाइम, बे टाइमा जोबनानै थांबाय। प्रमद बर'नि जि एग्रिमेन्ट हुइच इज नन एज पिस एकर्ड, बे एकर्डनि गेजेरजों दिनैसिमबो इनडेफिनिट रिहेबिलिटेसना इनकमप्लिट। रायजो राजाफोर, रन्जन दैमारियानो गवाखै, अब्लालाय माथो एकर्ड जाखो बियो? गिदिर गिदिर लेक्सार होदोंमोन, NDBफोरखौ जों हाग्रानिफ्राय लाबोबाय बे सान्थि सुक्तिनि गेजेरजों होननानै बिथांमोना बुंदोंमोन। आइफोर आफाफोर, रायजो राजाफोर, दिनै नोंथांमोना नुबाय प्रमद बर'नि जे खोथा बुंनाय गासिबो थगायनाय। फैबाय थानाय समाव
प्रमद बर' आरो इउ पि पि एल नो भट होनो नाङा जुदि होबावोबा बर' जाथिया गल जागोन आं बेखौ बुंबाय बे भिडिअनि गेजेरजों आं जोंनि रायजो राजाफोरखौ आपिल खालामो थेंक इउ